दिनै जोंहा बेयाव रुंसारि बुदावला दैमारिनि सारादु खुंफुंनाय मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानाय जादों आरो बे गोख्रों बानजाय आफाद दानायखौ रायजो राजानि हेफाजाब आरो मददनि गेजेरजों दिनै मोनसे गोख्रों मोनसे बानजाय आफाद दानाय जाबाय। बे सारादुखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो सानदों। बेवहाय जोङो उदालगुरि जिल्लानि अनगायैबो जोङो आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो जोङो आसामनि बाहेरायाव थानाय माखासे रायजो बिनिफ्राय जोङो गोबां सिबियारिजों लोगोसे माखासे गोबां संगठनफोरनि फोरखौ जों लेंहरनायनि गेजेरजों बिथांनि जि रुंसारि जालांनाय जिउ आरो आत्मा बेखौ जोङो मान बावहोनो सिखौ माने बावहोनो इसोरनि खाथियाव माने आलो गोजोन जायगा मोननो बेनि थाखाय जोङो लेंहरनायनि गेजेरजों आरो गोबां गेदारिंनि गेजेरजों जों बे सारादुखौ खुंफुंनो जों सानदों। आलासिया जोङो गोबां जों लेंनाय जागोन। जोङो उदालगुरि जिल्लानि दैदेनगिरि मेलेमजिबिनि बादैबो बिटिसि गभर्नमेन्टनि थानाय बेयाव हयथ' हायोब्ला जोङो बिटिसि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कलिग्स माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायनो नाजादों आरो बिनि बादैबो जोङो जोंनि माखासे संगठननि गुबुन हादोरनिफ्रायबो हयथ' फैनो हागौ। बेखे वेस्ट बेंगल आरो दार्जिलिं जिल्लानिफ्रायबो फैनो हागौ। जों बिथांमोनखौ खावलायगोन आरो जों बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जों सानगासिनो दं। औ बेखौ खालामनाय जाबाय। जोङो थांनाय बावैसो मोनसे एजुकेटिभ खालामदोंमोन। बे एजुकेटिभआव जोङो रुंसारि बुदावला दैमारिया जिथु लांदां जाना थानाय बेवहाय जोंनि आफादनिनो आखान्थि नेहाथारि गणेश दैमारि बिथांखौ जोङो आपग्रेड खालामबाय। एक्टिं बेहाय जेनेरेल सेक्रेटारि आरो फुल सार्ज होनानै बर्थमान मावगासिनो दं आरो बिथांनि गेजेरजोंनो जोंहा जोंनि टार्मसआ आरो बोसोरसे दंबावो। बे टार्मसखौ फुरा मावलांनो थाखाय बिथांखौ फुरा सार्ज होनाय जाबाय। बे गलाघाट जिल्लायाव जिथु जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा बेवहाय गाजा गोमजा साननैनि हाबाफारि लानानै खुंगोन आरो बेयाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बायदिसिना संगठन बा आफादनि जोंनि आफादनि माखासे मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ बेयाव सावरायनाय जागोन। तारिख लाबाय नामा? तारिखखौ जोङो 5-6 तारिखखौनो थि खालामनाय जादों। आपातत हयथ' फावसायफिननोबो हागौ एसे। हयथ' आगोलावबो फैनो हागौ बा उनावबो थांनो हागौ। जोबनायाव माबाफोर बुंगोन नामा? जोबनायाव दिनैनि जा जोङो बेवहाय रुंसारि बुदावला दैमारिनि सारादु खुंनाय बे बानजाय आफादखौ जोङो दाफुंनाय जाबाय। आं बेवहाय रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे फैगोन जोङो दिन्थि खालामनाय तारिख बादियैनो अराय रायजो राजाफ्रा बेयाव हेफाजाब मदद होनानै जोङो बुदावला दैमारिनि सारादु खुंनायखौ जाफुंसार होनो थाखाय आं खावलायदों। खुलुमबाय। दिनै जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां बुदावला दैमारिया थांनाय अक्ट'बर दाननि 7 खालाराव रुंसारि जालाङो। दा बिथांनिनो 15 आसार थामहिनबा सारादु बे खुंनायनि थाखाय दिनै मोनसे बानजाय आफाद दानायनि मेल लानाय जादों आरो बे मेलाव जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु आफाद आरो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन आफाद आरो अनुस्थान प्रतिष्ठानफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि हांख्रायनाय लेखा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेबायदिनो दिनै जोङो बिथां रुंसारि बुदावला दैमारिनि 15 आसार एबा सारादुखौ खुंनो थाखाय जोङो दिनैनि बे मेलाव मोनसे बानजाय आफाद दानाय जाबाय आरो बे बानजाय आफादनि जिथु आफादगिरिखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि मुस्रि मन्टु मुसाहारिखौ होनाय जादों आरो बिथांजों लोगोसेनो वार्किं प्रेसिडेन्ट मावफुं आफादगिरि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि मुस्रि कानुराम बर'खौ होनाय जादों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै महरै हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि बिनय कुमार बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे लेङाइ नेहाथारि महरै
राजु कुमार दैमारि आरो कुशल दैमारि बिथांमोनखौ लेङाइ नेहाथारि महरै बेहाय सायख'नाय जादों। जोंहा बिथां रुंसारि बुदावला दैमारिनि सारादु खुंनाय हाबाफारिखौ लोब्बा लानानै जोङो बिथां बुदावला दैमारिनि मुसुखा बेवहाय बानायनो थाखाय थांखि लादों आरो बिथांनि जिबन काहानि जिउ जारिमिन लाइफ स्केट्स सबिनेर बेखौबो दिहुननो थांखि लानाय जादों। लोगोसे आरो बेहाय गोसोखां आफाद समिति सारन हभा बेखौबो जोङो लानो थाखाय थामथिम खालामनाय जादों। बिथांनि जिथु सारादु खुंनाय थारिखखौ जोङो अबयसे थिरांथा खालामनो हानाय जायाखिसै, थेवबो जों आसा खालामदों बिथांनि जिथु सारादुनि जिथु खालार बे खालारखौ जोङो डिसेम्बर दाननि गेजेरावनो खालामनाय जागोन। बेवहाय बिथांनि जिथु सारादु खुंनाय बे हाबाफारियाव गोबां बिथांखौ मोजां मोननाय सुबुंफोर बेहाय गोबां मानसिफ्रानो बेहाय थुबुर जानायनि बाथ्रा। जिहेतु बिथाङा सासे बर' हारिनिनो दैदेनगिरि महरै बिथांनि जिथु सारादुआव गोबां जायगानिफ्रायनो सुबुंफोर फैगोन आसा खालामदों। बेवहाय 30,000निबो बांसिन सुबुंफोरा थुबुर जानायनि बाथ्रा। जोबथारनायाव आं खावलायनो सानदों जे बिथांनि जिथु सारादु, जिहेतु बिथाङा सासे बर'निनो सासे आगोमा दैदेनगिरि महरै बिथांनि सारादुआव जाहाथे बयबो बाथौ धोरोम सिबियारि बा गुबुन गुबुन धोरोम सिबियारि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बर' हारिनि आफादफोर बिथांमोनाबो बेवहाय मदद आरो थुलुंगा आरो रायजो राजाफ्रा बेवहाय हेफाजाब मदद बावहरगोन बेखौ आं आसा खालामदों। गिबियावनो आङो NE8 आं साबायखर बावहरग्रोदों। आंनि मुङा गणेश दैमारि, आं रङिया कामरुप। आं दा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिबानखौ आङो थांनाय 13 अक्ट'बरनि बे गुवाहाटि बाथौपुरियाव जा जोंनि एक्जिकिउटिभ मिटिङावनो आंनो बे दिनखालिनो आंनो चार्जखौ होदों आरो बे रुंसारि बुदावला दैमारि सारनि जा बिबान गाहाय नेहाथारिनि खालि जानाय जायगायाव आंखौ आपग्रेसन खालामदों। आखान्थि नेहाथारि दङमोन आरो बे गिलिर बिबानखौ आङो बानस'नो थाखाय जोंनि अल बाथौ महासभानि जोंनि जिल्ला आनसलिक आरो आसामनि बायजोआव थानाय जा इन्टारनेसनेल बाथौ धोरोमारिया जा बायदि खामानि मावलांनो बे खामानि मावनो आङो दिनै गिलिर बिबानखौ आं बानस'दों आरो बे बानस'नायजों आङो मावनो होननानै आं आवगायबोदों आरो बेखौ आं गासैनिबो बर' रायजो राजानि गेजेराव अनसायनाय मोननानै आं मोजाङै मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों।